खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 जानुवारि 2025 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बयजोंबो अनसायजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरिबो मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। आयाबो दिनै बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। बिमा-बिफानि देहाया दिनै मोजाङैनो थागोन। समाजाव मोजां खामानि मावनो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। गोसोआव गोनो-गोथो साननाय फैनोबो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राबबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोद मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मोजां खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोबां खामानिखौनो दिनै मावफुंनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो-गोथो साननाय फैनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ।
सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन, गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागौ। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि नाथाय लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव दिनै मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन। माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। बहाबा हान्थियोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि
गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।